हाय लोगोफोर आंनि बर' डेमारि कालेक्शन इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाबाय न'आव फिसिनाय राबिट बा सेसाखौ लानानै आं मोनसे भिडिअ बानायदों। गथ'फोरा जे सेसाखौ नायनो आरो आदार होनो थाखाय जोबोद मोजां मोनो। बे भिडिअखौ बयखौबो जोबजासिम नायनो होननानै आं आसा थाबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामदो। लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय दाबाव। सेसानो आदार होनो नागिरदों। आदारानो जाबाय औवा बिलाइ। औवा बिलाइखौ जायो सेसाया। बेबादिनो गोबां बिफां लाइफांनि बिलाइफोरखौ जायो। बिसोर सानैया जाबाय आदानि बिसाजो, सासेया आबौनि बिसाज्ला।
बेनोसै भिडिअ'आ जोब्बाय।